बुंलाय बे नलेजनि गेसाव नलेज होनो बिदिखौ मिथिबाय दायो जों दंफैयो क'क्राझारनि मोनसे जायगाब्लाबो लकेलावनो नुफेरै होननांगोन नैबे हस्टेल जोब गासैबो ओइजोंबो बयस हस्टेलबो दङ नाथाय जोबोद गोजाम जायगा बियो ब्रिटिश आमोलनिफ्रायनो ओइ आंनि सेरजों नुदों क्रसबो नुदों मोनसे नोंथांमोना आं देखायहरनि र' बिनि सेरावनो ओरै नैबे चार्च दङ नै बुहुद फुराना सा लोंहोबाय बिनानावफ्रा जोंखौ ओमफ्राय आंनि फंबाय दं सासे ओमफ्राय आंनि मामा बाबा होनो जों उदालगुरियाव आइ आफा ओमफ्राय थाख्लाय सार दङ माने बेरायफैदों बाव थायो आंनि फंबाय सासे माने आनैनि फिसाज्ला बेफोर न'फ्रा जोबोद पुराना नायनो हागोन बेफोर न'फ्रा बबे जायगायाव आं खिथागासिनो दं नोंथांमोन आपडेटखौ होगोन ग्रोम ग्रोम सिङाव बिसोरो क्लासबो लायो सिबो दायो खामानिबो मावो आरो धोरोमनि माखासे मानि सोलोङो बिसोर दायो आं मोखांफोरखौ देखायथ'ला नैबेखौ नोंथांमोना मा होनोथाय जों मिस्थां होनो हो मिस्थां दंफां खायफा बेखौनो निमबो होनो निमाथ' निम एक्सट्रा नैबे निम खिन्थु एखे नङै नालाय निमबो होनो नैबेखौबो नैबे मिस्थां नैबे निम अरिजिनेल खायफा बेखौबो निम होनो नैबे टिचार स्टाफफोर थायो नै जायगाया सिङाव थान्दा मा होनोमोनलाय फाइनालि दङ सोर फाइनालि सोदोबखौ गारथारलाय नैबेखौबो बुङै बुङै आं फोजोबनो हाबाय फाइनालि दिनै फैयै फैयै सफैमारबाय बे थांखाबायबा बे सौहैयाबा अबेहाय सहैगोन बेवहाय दे बुंलाय बे नलेजनि गेसाव नलेज होनो बिदिखौ मिथिबाय फाइनालि फैयै फैयै बेयाव सफैबाय नै नों बेयाव थांखादोंबा बेसेबा एक्साइटेडमोन नोंसोरखौ नायनो फाइनालि नुमारबाय सार बाबा आइ आनै बिसोर बिनानावफोर नैबे आनैनि फिसाज्ला फंबाय जोंनावबो बै बयस हस्टेल औ आदसा जानोबा लाखादो गारिखौ लानानै थांखानोसै बावहाय माबाबो दं बिसिना नै मैयानो बायदि बानायहैनांगौ बेखौबो सिलिगुरियावसो दं सार्भिस सेन्टार मोजांसिना ओमफ्राय नै बिराद मोजां फुख्रि दंबाव फुख्रि क'क्राझाराव उन्दै बे एरियाया बिराद गोजाम जायगा बियो गोदो ब्रिटिशफोरनि बानायनानै गालांनाय होनबाबो लस जानाय नङा आंनि आनैनि फिसाज्लाया बाव थायो नालाय ओंखायनो फैबाय आनैखौ लानानै फैदों बै बयस हस्टेला माबायदिथाय बिसिनाबो फाक्कायानो सालनि बानायनाय खिन्थु खुन्थाफ्रा बेबायदि ज' बिनिफ्राय जोंनि हायाव थांगोन दसे हाखौ नायनो दे गारिखौ बेयाव दोनलांसै आं बिसोरो बिराद एक्टिभ बुंनो थाङोब्ला गायो मैगंफोरबो मावो गथ'फ्रा स्टुडेन्टफ्रा सिबो दायो बिसोर बेबायदि ओइ जोंहानि आइ जायो आनै सिबि सरि आनै नैबे बयस हस्टेल माने हौवाफोरनि थानाय एसेबाबो जाब जुब जासिनो हिनजावफोरनिफ्राय सिख्लाफ्रा बुंदोंथ' एसे बिथिं माने ओंखाम संग्रा नालाय जाग्राब्रा बिथिं दे थाद' सोर लायो खेबना होनोसै आं थांनोसै बिनिफ्राय ज'नो फुख्रिबो दं बाव सोर ना होयो रिंखां आदि लानाय बायदि खालामदों आदसा बे बिसिनि कम्पाउन्ड नै ओरैहाय स्कुला नैबे वालनि ओरै ना गौरांनिफ्राय फैनानै बाव दं जों दायो ग्रिन भेलि डाब्बा सासे क'क्राझारनिनो आदा बेनि डाब्बाजों लोगोसे नैबे दं बेना बिराद मोजां मा होनो बेखौ नार्सारि दामि बिफांबो मोनगोन फिथाइ सामथाइनिबो मोनगोन बिबारबो मोनगोन बेयावबो चिराङाव गोलैबाय बे सामथाइबारि ओमफ्राय कटेज सिस्टेमनि बेयो रेस्टुरेन्ट फुरा फैनानै मोजां मोनगोन
बिफां लाइफां गायदों नै माने नार्सारि खान्थाल एरि नारें ए टु जेड गासिबो दं नैबे मा सालसो दा लाल चन्दन आं नुलांखादोंमोन दाख्लैहाय लाल चन्दन नैबे एने आरो गासिबो बेसेबां खरिनो फांसेयावलाय फांसेयाव 300 500सिम दं 300 500सिम बिदि गायाखैलै फोरोंबाय लाल चन्दन गयनिफ्राय लानानै माने ए टु जेडआनो मोनो होनजायो बहुद दङ नै गुवारथारै बे थ' बेयावनो जानाय लोंनाय खालामनानै दसे थांनोसै बारा गोबाव खालामला ब्लगखौ बेयो नैबे वाइट चन्दन जानांगौ फुल टाइपआनो बियो बिलाइया ओरै जाम्बुर जागोन तेजपात नैबे तेजपात दङ नारें थाइजौ नैबे थाइजौ ओमफ्राय ओरैहाय बायदि दं फुलाव दै होग्रा बिफां लाइफाङाव दंखायो मालाय बे आरो रेस्टुरेन्टजों लोगोसे धाब्बाजों लोगोसे